नोंगौ आं बे समाव रौतानि 15 नं राजा लामायाव दा बे समाव नुनो मोनदों आसाम नाङै जितु ड्राइभार हन्टानि जितु बन्द होनाय बे बन्द होनाया गोख्रोङै बन्द जानायखौ नुनो मोननाय जादों। बे समाव बिथांमोना ड्राइभार हन्टानि गोबां ड्राइभारफोरा बे समाव ज' जानानै 15 नं राजा लामाखौ बन्द खालामनाय नुनो मोननाय जादों। बिथांमोना गासिबो कमार्शियेल गारिफोरखौ बे समाव लाखिनानै बन्द खालामनानै दोननायखौ नुनो मोननाय जादों। दा बे समाव ड्राइभार हन्टानि माखासे दैदेनगिरिफोर दङ, बिथांमोननिफ्राय जोङो मा खारनाव बिथांमोना दिनैनि बे बन्दखौ होनाय जादों बेखौ जोङो आबुङै मिथिनानै लागोन। दा नुनो मोनदों दिनै गोबां जायगायावनो माने गारिफोरखौ कमार्शियेल गारिफोरखौ बन्द खालामनाय नुनो मोननाय जादों। दा बेखौ मा समसिम बन्द खालामो? दिनैथ' 48 ঘণ্টা মানে আমাৰ বন্ধ দিয়া হৈছে আমাৰ ড্ৰাইভাৰ সন্থাৰ। মানে আমিও মানে সেইটো বিচাৰোঁ যাতে যিটো SOP কৰিছে, SOP দিছে, সেইটো মানে SOPটো উঠাই ল'ব লাগে আমাৰ আমি ড্ৰাইভাৰ সন্থাৰ SOPটো মানে আমি সেইটো বিচাৰিছোঁ, আমাৰ ন্যায়টো বিচাৰিছোঁ। আৰু আমিতো আৰু 10 লাখ টকা থাকিলে আজি আমি এই কাম ড্ৰাইভাৰ কৰি নাখাওঁ। ড্ৰাইভাৰ কৰি খালে আমি 10 লাখ টকা থাকিলে আমি বিজনেছে এটা কৰি খাব পাৰিলোঁ হয়। এটা তেনেকুৱা হ'ল। আচ্ছা, কি ক'ব বন্ধ চলি আছে SOP ওপৰত? SOP ওচৰত এতিয়া আমাৰ লগতো 10 লাখ টকা নাই। আৰু ছেকেণ্ডৰ কথা হ'ল এতিয়া আমি গাড়ী চলাই খাওঁ মানুহ 500 টকা দিনত খাওঁ, কামাওঁ 500 টকা খাওঁ। এতিয়া যদি এটা মানুহ মৰি যায় আমাৰ পোৱালিগিলাক কি হ'ব? আমাৰতো 10 বছৰ জেল হ'ব, 10 লাখ টকা ফাইনো ভৰিব লাগিব। এতিয়া মানুহক আমি বচাব গ'লে মানুহ যদি আমি তাক মেডিকেল লৈ যাওঁ, মেডিকেল লৈ যাওঁ কাৰণে আমি যদি বেলেগ মাৰোঁ 2 ছেকেণ্ডৰ কাৰণে পাব্লিক আমাক মাৰি পেলাব, 2 মিনিটতে মাৰি পেলাব। দায়িত্বটো কোনে ল'ব? চৰকাৰে ল'ব লাগিব। SOPটো উঠাই নলয়, নলয় যদি আমাৰ এনেকৈ বন্ধ থাকিব, আন্দোলন চলি থাকিব আন্দোলনটো। যিহেতু माने जोंनि आन्दोलना बेनो जे जोंथ' दा लागु सोलिबाय थादों, जोंथ' नेम सोलिबाय थादों। दा जेनेबा जों बयबो अल इन्डिया जोंथ' ड्राइभारनि थाखायनो बे मोनसे प्रभाब माने गासिबो थाखायबो बे जागासिनो दं। दा जोंथ' ब्लक खालामनायनि खारना जाहैबाय माने एक्सिडेन्ट जायोबाबो जोङो माने 7 लाख 10 लाखआव जों होनो हाया। आरो जोंथ' नेम खालामना होदों 10 बोसोरनि जेल आरो 7 लाख टाका जुर्माना। जुदि बेनिफ्राय एसे रेहाय मोननो थाखायबा जोङो एक्सिडेन्ट जानाय मानसिखौ जों हस्पिटालाव लांनांगौ होनना बुंदों। बेखौ लांनो थाङोबाथ' जोंखौथ' पाब्लिकआ ओरैनो दोना, जोंखौथ' डाइरेक्ट बुथारखागोन। बेनि थाखाय जों जुदि खारोबा जोंनो जुदि 7 लाख जुदि होनांगौबा 10 बोसोर जेलबा जों बेनि थाखाय जों आन्दोलन खालामबाय थागोन। जों जेसेबां अल इन्डियायाव जेसेबां ड्राइभार दं जों रावबो सालाया, साबि जमा होनानै नांगौ जोङो बिदिनो आन्दोलन खालामबाय थागोन। अब्ला सरकारा जों बेखौनो अनुरद खालामो जे माने सरकारनिफ्राय जोङो जाहाथे बे नेमखौ माने मानिनानै लाखिनो जों दा बेखौनो अनुरद खालामो। आरो बे समाव जोङो मिथिनो मोनबाय बिथांमोना ड्राइभार हन्टानिफ्राय गोख्रोङै अजद दैखांदों जितु सरकारनिफ्राय जाबसिननानै होनाय SOPनि सायाव बिथांमोना गनायनानै लानाय बे समाव जेब्लासिम बे आयेनखौ SOPखौ उथायनानै लायागौमानि गावसोरनि सोमावसारनायखौ लांबाय थागोन होननानै बिथांमोना फोरमायथिदों। डिजिटेल निउसनि जानानै आङो जोंब्लाव ब्रह्म।